जा ओंखाम उखैबाय आयै जोंहा दिनै मा ओंख्रि संदों आयै नोङो जेबोआनो गैया फिसा दालि जहल आलु भाजिसो फिसा बेजोंनो जानांसिगोन फिसा आंबो दिनै बाजाराव थांनो हायासै देहाखौ एसे मेंनाय मोनदों आं बेजोंनो जादो फिसा दिनै खुनुरुखुम नोंनि आखाइनि संनाय ओंख्रिया थावफेरै जाखाया आयै आं गोथाव मोनजोबखायो गासिबो उखैनायावहाय उदैल' बुंबानो जायो आंना जायखिजाया जाया ओंख्रिबानो जायो हरनि फिसा आं नोङो जिरायहैथ'दो दसे जादो आइ दिनै खुनुरुखुम आं गाबोन अखानायबा देहाखौ एसे मोजां मोननाय बायदि मोनबा बाजार खालामनो ओंखारलांगोन आं नोंनालाय ओंखामा बोरोथो आयै फैदो आयै सानैजों जाखादिनि फैदो नोंबो दा हारसिंबा बागोन ना फैदो सानैजों जानोसै नों जाग्रोनानै थांदो फिसा आं दा दान्दिसे उनाव जानोसै नोंहा फरायनांगौआबो गोबां दं ओंखामबो उखैबाय जाखांनानै एसे नोंनि फरायनांगौफोरखौ मोजाङै नायहैदो फिसा आं दिनै मा फरायगोनथाय आंनाथ' जिअ'ग्राफिया बारा रिभिजन खालामनाय जायाखै आं दिनै आं बेखौनो नेटआवनो फरायनोसैहाय नानिया मा दाबो फैदिया थिनथ'खो ना फरायगासिनो दं जाखो एसे नायनानै फैनोसै आं नानि आइ दाबो उन्दुनो ओंखाराखै ना फरायनांगौआ गोबांथार दं उन्दुनो ओंखारबायबा उन्दुफैदो आइ गाबोनफोर फरायदो आरो उन्दुनो ओंखारथ'वाखैबा दसे फरायबावनानै दा उन्दुफैदो आइ आं उन्दुहैग्रोनोसै जागोन आयै आं नैबे कुइसन मोनसेखौ नायनानै उन्दुहैनोसै बेखौ फोजोबखाथारनोसै आं आयै गाबोननि थाखाय दोनबाय थाला गाबोनबा मा जायो दिनैनो फोजोबखानोसै आयै नों उन्दुहैग्रोदो थां दे आइ दा फैदो होमबालाय नों आं उन्दुहैग्रोनोसै दे आयै उन्दुनो ओंखारथारबायहाय उन्दुहैनोसै आं आयु आइया माथो दाबो उन्दुआखै आयै नोङो उन्दुनो ओंखाराखै नामा ना आंखौनो नेगासिनो दं ना देहाखौ गाज्रि मोनदों नामा आयै दे उन्दुदिनि आंबो जा उन्दुनो ओंखारनानै फैबाय दे उन्दुनोसै आयै फैबाय फिसा दे आंबो नोंखौनो नेगासिनो दंमोन हारसिङै माबा माबि साननानै उन्दुलांनोनो हायाखैमोन आं आइ दे उन्दुदिनि सानैजों दैनि सुइचखौबो अन होबोनो बावलायबाय आंहा दा दैया जोबनानै होबा कारेन्टआ थांबा सेस जागोन आंना दिनैथ' आरो टाइमानो बिराद खम आंना लाइब्रेरिनिफ्रायबो बुक्सफोर लायनांगौ इस मा बावबाय थायो आंना खर'आ ओइ आयै बे दैनि सुइचखौहाय अन हरसाय आयै रेडि जाबाय आइ नै आइ क्लासफोरा जोबबानो न'फारसे थाब फैफिन आइ जेरावबो बेरायला बेरायलि खालामनाङा आइ मा लानांगौ गोसोखांखानानै थाब लानानै फै आइ दे आयै जागोन दे आंनि सना आयै थाब फैगोन आयै आयु एफा गोबाव जाबाय दाबो सफैया प्रिथिया क्लासासो मिस थांगौलायसिगोन दिनै जा लेट जाबाय आं बिराद रागा जोंसिगोनदां आंखौहायनो जि लेट जानांगौ जाखाबाय आं दिनै
जिरायलायलांबायसो आङो I'm really very very sorry हायना जि लेट जाबाय आङो दिनै मानो होनबा नै आबै फैदोंमोन जोंना दहाय फुङावनो ओमफ्राय आं आबैजों एसे रायलायबायमोन ना बेयावनो एसे टाइमा थांदेरदों आरो आबैया बायदिसिना उन्दैनि खोथा खोन्थानानैनो सेस आंहा टाइमखौनो बावगारदों थुदो दा थाब थांदिनि बासआबो फैनाय टाइम जाखाबायदां थुदोथ' बासआथ' दासो गंसे एंगारलांखाबाय दा जोङो अट'जोंसो थांनांसिगोन मिथिबायना थाब सहैनायनि थाखाय हायना नों दाख्लै जिअ'ग्राफिनि अबजेक्टिभ कुइसन एन्सार थानाय लेखाखौ लांदोंमोन ना बेखौ नोङो दिनै जमा होबाय नामा जमा होबायबा आं लांगौमोनहाय दिनैजाय औ आं जमा होबाय लाबानो जाबायना दिनैजाय ओइ हायना दाहाय जोंहा बैयावहाय रेस्टुरेन्टावहाय एसे कफि लोंलांगोन दे एसे फ्रेस मोननायनि आं लेखाखौ लाग्रोहैनोसै ओमफ्राय ओंखारलांसै ओइ प्रिति कफिल' लोंनो फैदोंना जानोबो फैदोंबा ना आरो सोरखौबाबो लोगो हमनो फैदों नामा आंहा हले बारा गोबाव थानो हायाहाय न'आवहाय थाब थांफिननांगौ आइनाबो देहाया बारा मोजां नङा बिहरनोबा थाब बिहरदोसो लोंनानै थांनोसै थाबनो सोरखौ लोगो हमनांगौ फाग्लि आंहालाय सोर बयफ्रेन्ड दं जाबायोसै बयफ्रेन्डआनो गैयाना बयफ्रेन्ड दंबा नों मिन्थिया जाहैबाय नोंनो आंजों सामफ्रामबो लोगोआव थाफाबाय थायो थांनायनि फैनायनि कलेजाव थांबाबो अबावबा थांबाबो जों सानैजों थांखायो आंखि नोंनो आं गावनि बेस्ट फ्रेन्डनो खिथायाखि जायोहाय फाग्लि होनो र' आं अर्डार होना फैनि लोंनानै थाब थांनोसै एथ' समायना सिख्ला बबे जायगानि जाखो नुफेरबायथाराखैमोन आङो इस आंनाबो बिदि अनजालि थानाय मोनब्ला बे प्रिथियाव फै थांनायखोथाय माबायदिखा बे फाग्लिया आंखौ हारसिं गारनानै थांलाबायलायबाय अबावबा आंहा लासिं बिदि थाबाय थानांगौ आरो इस नायै फाग्लासो जासिगोनलां सोंनोबो हाला मा मुं बबे जायगानि फाग्ला जासिगोनलां आं सानै हे इसोर माबायदि फाग्ला जाखो आंलाय खेबसे नुनायावनो हाय ओइ फाग्लि बै उनाव जिरायनाय सेंग्राया सोर जाखोबाल नोंखौ जि मेगन फिदिं नाहरगासिनोहाय सोर जाखोथाय नों नोंनि निजोर खोमानायसो नामा बाल आंनोसो खिथाखायाखै बे फाग्लिया निजोर खोमाखानायसो बियो जि नाहरगासिनो दंहाय मेगन फिदिं सेंग्रायाबो माथो हेन्डसाम बाल आंसो लागारगौमोनहाय आंखौ नायनाय मोनबा नोंना बेनो जाखासिगोन खोमाहाय जोहोलावा जि नाहरगासिनो नोंखौ थुद फाग्लि मा जानला मोनला होनलाबायोबा थुदो थांसै होमबा कफिफ्रा होमबा लोंदो आंना आइया थाब लेंहरफिनथारदोंमोन